कुमारिघाटा बियाब लाइमोन आफादनि बानजायनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि जर'खा थान्दै मेल खुंदों। तामुलपुर जिल्लानि मदमा आनान गोजौ फरायसालिनि फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों कुमारिघाटा लाइमोन आफादनि बानजायनायाव कुमारिघाटा ओनसोलनि गं 32 बर' बाथौआरि गामिफोरखौ लानानै मोनसे जर'खा मेल खुंफुंनाय जायो। फुंनि समावनो धोरोमारि फिरफिलाखौ बिरहोयो कुमारिघाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि नरेन नार्जारिया। हाबाफारि बायदियै गोथैसि बावनाय आर'ज गाबनाय हाबाफारिखौ मावफुंनायनि उनाव तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारिया जर'खा थान्दै मेलनि गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो। सानजौफुनि 12 रिंगायाव कुमारिघाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बुंथिगिरि नबिन राभानि आफाद सामलायनायाव जर'खा गेवलां मेल खुंफुंनाय जायो आरो बे जर'खा मेलखौनो बेखेवनानै होयो कुमारिघाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि रत्नेश्वर नार्जारिया। बे जर'खा थान्दै मेलावनो गाहाय सावरायगिरि महरै नुजाथियो दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया आरो बे जर'खा थान्दै मेलनि गेजेरजोंनो कुमारिघाटा बियाब माइनाव आफाद आरो लाइमोन आफादखौ आबुङै दाफुंनानै लानाय जायो। दुलाराय बाथौ गौथुमजों थाफानानै जोंहा मोनसे एक्सन प्लेन मावथांखि जोङो बानायनानै लादों आरो बे एक्सन प्लेन मथेनो जों लाइमोनफोरखौ बबे आयदायाव खामानि मावनांगोन बेखौ जोङो रोखा रोखा होखादों आरो जोंहा कुमारिघाटा बियाब बाथौ गौथुमावबो मोनसे मावथांखि मोनसे लाखानाय दङ। बेखौ थांनाय गोजाम आफादावनो जोङो बेखौ बानायनानै लादोंमोन, सुजुनानै लादोंमोन। दा बे हिसाबैनो जों बे लाइमोन हानजा आरो माइनाव हानजाखौ जोङो खामानि मावलांगोन। लाइमोनफोरनि खामानिया गोबां दङ, माइनावफोरनि खामानियाबो गोबां दं। बे खामानिखौ जे गाहाय आफादा मावनो हास'वा जानायाव जोङो दिनै बे लाइमोननो माखासे बिबान होनो नागिरदों आरो माइनावनो जों माखासे बिबान होनो नागिरदों। बाथौ धोरोमखौथ' गुबुन हारिजों रुजुनायाव गाहायाव थानाय बायदि नुनाय बेखौथ' जोङो गनायनो हाया, खारन जोंहा एकदम रोखा आसार खान्थि दं, बादखान्थि दं आरो जोंनि जिखिनि धोरोम बे धोरोमा रावजोंबो गोरोबा रुजुजाया। जों गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारिया बेखौ सिबिबोदों आरो बे लेखायैनो दिनै फोसाबजानाय महराव दिनै जोङो रोखा नुबाय। बुहुमाव गोसारबाय होननानै जोङो साननो हायो, खारन बांलादेशआवबो बाथौआरि दंसै होननानै जों मिथिगौ, नेपालावबो बाथौआरि दं होननानै मिथिगौ आरो बेबायदिनो भारतनि गुबुन गुबुन ओनसोलाव बाथौ दं होननानै मिथिगौ, बाथौ धोरोमा दं होननानै मिथिगौ। बेनिखायनो जों गुबुनजों रुजुनायाव जों गावखौनो गाहाय थाखोआव दं होननानै जों सानोब्ला बेयो गोरोन्थि जागोन। दा इयुनाव मावलांनांगौब्ला जोंहा मोनसे सुजुनाय मावथांखि थानांगोन, मिसनारि भिजन थानांगोन आरो बे मिसनारि भिजनखौ जोङो दा सुजुबाय जोङो आरो बेखौ जोङो बावैसोनि गेजेरावनो सेन्ट्रेला बेखौ फोसावनानै होगोन आरो आसा खालामदों इयुनाव बर' हारिया बे मिसनारि भिजनखौ लानानै खामानि मावगोन होननानै जों थांनाय जानुवारि 2024 मायथाइनि जानुवारि 29 खालि जोङो बगाजुलि हालामनि सोनाब नागाफुर गामियाव जोंनि 30थि थान्दै मेलनि गेजेरजों जोंनि गाहाय आफादखौ खेबसे दाफुंफिननाय जादोंमोन, गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद। नाथाय बे समाव ओइदिनखालि समनि आंखालाव जोङो लाइमोन आरो माइनाव हानजाखौ जों दानो हायाखैमोन। बेनिखायनो जोङो गोबां नारा नाथा नाजानायनि गेजेरजों बाव दिनै पद्मानन्द जि ओनसोल बे ओनसोलाव जोङो बेखौ दाफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो दिनै जोङो बे लाहार फाहार खालामनायनि गेजेरजोंनो जोंनि जिखिनि लाइमोन हानजा आरो माइनाव हानजा कुमारिघाटा बियाब बाथौ गौथुमनि सिङाव बेखौ जोङो दिनै मोजाङै मोजां दाफुंनो हाबाय आरो बेखौ रायजो राजाफ्रा गासिबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों। बे जोंनि थाखाय बर' हारि लोगोसे बाथौ धोरोमनि थाखाय जोबोद मोजां लक्षन होननानै जोङो गनायनानै लानांगोन।